देहायारि जोथोन लाखिग्रा सुबुंफोरनिसिम गोजोनथाव खौरां। नोंथाङा गावनि देहाखौ जोथोन लाखिनो एबा बेमार आजारनिफ्राय बारग'नो गोसो ना? जुदि नोंथाङा बेमार आजारनिफ्राय बारग'नो गोसोब्ला गोख्रैनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर बाजारनि साखाथियाव थानाय गयाराम बसुमतारीनि बिल्डिंआव गोदानै बेखेवनानै होबाय दा स्मार्ट एन्ड फिट जिएम सेन्टार। बे दा स्मार्ट एन्ड फिट जिएम सेन्टाराव नोंथाङा गावनि देहाखौ जोथोनै लाखिनो आरो बेमार आजारनिफ्राय सांग्रां जानो थाखाय बे दा स्मार्ट एन्ड फिट जिएम सेन्टाराव मुं थिसननानै सोलोंफैनो हागोन। बिनिखायनो नोंथांमोना गावनि देहाखौ जोथोन लाखिनो थाखाय नोंथांमोना बे दा स्मार्ट एन्ड फिट जिएम सेन्टाराव मुं थिसननो थाखाय नैबे जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन। जानबुं नम्बर 6007299238 9101445660 नम्बराव सुराल लानो हागोन। आच्छा दिनै गिबियाव आङो बे निउस मिडियानि गेजेरजों जितु दिनै सान्थिपुर बाजारनि जे लांगोनायाव गयाराम बसुमतारीनि जितु बिल्डिं बावहाय दिनै जोंहा सान्थिपुरनि माखासे इयं जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा बिथांमोनहा बेखौ गोसोखांनानै बे जिम सेन्टारखौ लाबोनाय जादों। दा बे जोंनि सान्थिपुर बाजार एलेखा हिसाबै जोंहा बे जिम सेन्टारनि गेजेरजोंबो मोनसे मोनथिजानाय जागोन। दा आङो बेखौनो जोंनि ओनसोलाव थानाय जाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोनहा गावनि देहा माबा मोनसे उइक जानायफोरखौ बा बेमार आजारफोरखौ बे जिम लानायनि गेजेरजों बा जिम लानानै गावखौ मोनसे बडिफोर फिट देहा फिट खालामनानै लानो हागोन बेखिनिखौ जों आसा खालामदों। आरो जाय बिथांमोना दिनै बेखौ लाबोदों आं बेखौ बाजार कमिटिनि जानानै आङो साबायखर बावहरदों। लोगोसेयैनो बे जिमनि गेजेरजों माखासे जायनाखि जिम गेलेग्राफोर बिथांमोनखौ मा बुंहरनो सानो? आङो बाजार कमिटिनि जानानै आङो बे जोंनि ओनसोलनि जाय लाइमोन बिथांमोनहा दिनैहाय बे जिमखौ गेलेफैगोन बा जिमखौ जोङो गोदो जोङो मिथिनायाव जोङो गोजान मोनसे टाउन सिटिफ्रावसो जोङो खोनायोमोन नुयोमोन, नाथाय दिनैहाय जोंनि बे एकदम भिक्ट'रिया मोनसे गोदोसोनाय जायगाब्लाबो दिनैहाय जोंनि माखासे जिम लागिरि बिथांमोनहा गोसोखांनानै एरियानि माखासे मानसि लाइमोनफोरखौ मोनसे फिटनेस जाथों होननानै बिथांमोनहा बेखौ गोसोखांनानै लाबोदों। आं बेखौ खोब साबायखर बावो। लोगोसे बे जिमखौ लानानै जितु जोंनि ओनसोलाव थानाय जे माखासे लाइमोनफ्रा गावनि थांनानै थानायनि माखासे राहाफोर बा बेफोरनि गेजेरजोंबो माखासे गावखौ दालांनो हायो बेखौ दिनैहाय जोङो प्रमान मोनो। आच्छा दिनै बे सान्थिपुर बाजाराव गयाराम बसुमतारीनि बिल्डिंआव जे दिनैहाय जिम सेन्टार खुलिदों। बे जिम सेन्टार खुलिनायाव अपेनिं खालामनाय समाव जे दिनैहाय नोंथाङा मा फोरमायनो सानो? आच्छा गिबियाव नैबे निउस मिडियानि गेजेरजों जों बेखौनो जों फोरमायनो सानदों। जेरै नैबे सान्थिपुर बायदि ओनसोला जोंहा गोदोसोनाय ओनसोल। दा बेहाय माखासे गोदोसोनाय ओनसोलाव माखासे लाइमोनफ्रा गोबांथार माखासे बेमार आजार आरो गोबांथार माने देहा गिदिर माने फिटि लिभार बायदिसिना जेंनाजों भुगिनांनानै थादों। दा बेखायनो जों बेफोरखौ रैखा खालामनांगौनि थाखाय जायफ्रा देहायारिजों जेंना जानानै थानांनाय, जायफ्रा फिजिकेल फिटनेसआव गोसो जानाय, जायफ्रा माने बे जिमनि गेजेरजोंनो जे गावखौ लाइफ केरियार दाहैनो हायो, बेफोरखौ सिन्था धारा खालामनायनि गेजेरजों जोंनि बे दा स्मार्ट फिट जिम सेन्टार जों बेखौ खुलिनाय जादों। बाहाय माखासे बेनिनो आं आफादगिरि आरो जोंहा सेक्रेटारि दं, जोंहा दिपेन प्रधान आरो जोंहा माखासे जोंनि स्टाफनि मानसिफोर दङ। दा गासै जों साब्रै साबासो सिन्था धारा खालामनायनि गेजेरजों नैबे सान्थिपुर बाजाराव दा स्मार्ट फिट जिम सेन्टार बे जिमखौ जों खुलिनाय जादों। बेयाव जयेन लानायनि बिखय नोंथांमोना मा फोरमायगोन? जयेननि सायाव माने बाहायथ' गोबांथार माखासे इकुइपमेन्ट बायनांगौ थाबाय। दा गोबांथार माखासे जोङो गोदान बायनांगौबा गासै इकुइपमेन्टआव जे गैयाबाबो 30-25 लाख थाङो। दा बाहाय जोंहा सेकेन्ड हेन्ड हिसाबै जों बाहाय
10-12 लाखनि जों बायनानै लाबोदों बे इकुइपमेन्टखौ दा बे हिसाबै बे फैसाखौ जोंहा बोखांफिननांगौबा खोब माने जोंहा जायफ्रा स्टुडेन्ट बिथांमोननिफ्राय जों एसे फिस लानांगौ गोनां जादों दा जयनिं फिसआ जाहैबाय जों जयेन्ट फिसखौ 2500 आरो मान्थलि फिसखौ जों 500 लादेरनाय जादों गासै 3000 बे 3000 होनानैनो जायफ्रा नैबे जिमाव जयेन लानानै गेलेनो गोसो बिथांमोना फैनानै गेलेफैनो हागोन गाबोननिफ्राय बे जिम सेन्टारावहाय फोरोंगिरि हिसाबै दंना गैया बाहाय फोरोंगिरिनि खुब प्रयोजन अर्थात ट्रेनारनि प्रयोजन दं माने बाहाय गोबांथार माने गिलिर बुस्थुखौ थिखोयोब्ला दा बाहाय माखासे गावनि देहानि माखासे जेंनाफोर बा खैफोदफोर फैनो हागौ दा बेखौ माखासे इन्सट्राक्सन होग्रा फोरोंग्रा निस्सय दङ आरो थागोन आरो बे ट्रेनारनि थ्रुयैसो जायफ्रा स्टुडेन्ट बिथांमोना ट्रेनारनि खोथा बायदि सोलिनानै बाव गेलेनो हागोन माखासे जयेन लाग्राफोरखौ नोंथाङा मा फोरमायनो सानो दा बेनिखायनो जयेन जायफ्रा स्टुडेन्ट जयेन लानो गोसो दा बिथांमोना जे क'क्राझार बङाइयाव थांनानै गेलेहैनो हाया बहुद गोजान जायो दा बेनिखायनो जायफ्रा स्टुडेन्ट माने जिमाव लानो गोसो बिथांमोना फैनानै जेन गाहायाव जोंहा मबाइल नाम्बार निस्सय थागोन दा बे मबाइल नाम्बाराव बिथांमोना फन हरनायनि गेजेरजोंनो जोंनाव सुलाद लानो हागोन बाखिखिनिखौ आरो जोङो बेखौ क्लियार जानाया गाहाम जायनाखि ओनसोलाव जायफ्रा लाइमोनफोर आं दहाय सिगाङाव बुंखांखाबाय खनसे बे जिमनि गेजेरजोंनो जायफ्रा देहायाव जेंना जादों जायफ्रा ब्लाड सुगार बिदिनो माने बेमार आजाराव गोग्लैनाय आरो मोदोम गिदिर जायफ्रा मोदोम गिदिराव जेंनायाव गोग्लैनानै दं बिथांमोना बेनि गेजेरजोंनो खमायनानै देहाखौ जोथोन लानो हागोन आरो जायफ्रा माने स्टुडेन्टफोर बिथांमोना फिजिकेल फिटनेस माने देहायारि जोथोन बेबो बाव थागोन आरो मोनसे जाहैबाय जायफ्रा स्टुडेन्ट माने बेनि गेजेरजोंनो जे लाइफ केरियार दाहैनो हायो दा बेखौ सिन्था धारा खालामनायनि गेजेरजों बेखौ गेलेनानैनो माने जायहा गोसो बेनि गेजेरजोंबो लाइफ केरियार दाहैनानै गावनि जिउखौ दैदेनलांनो हागोन